दिनै मेल्ला रिजाल्ट फैबाय बे आदा ओमफ्राय बाजै बिसोर बुंगोन दा थारमाने आंनिया हिन्जावा आगोलाव 20 बेदनाजों थानो हायामोन आरोखि ओमफ्राय दा बेहाय फार्स्ट फैनानै खनसे लांबाय दा 20 बेदना खमायबाय ओमफ्राय दा रोदानि थाखाय आं लांफैफिनदों थाबायनो हानाय बायदि रोदाया खसिनानै दं आरोखि दा नार्भनि बेखौ दा गोदान लाबोनो फैदों आरोखि गोदान मुलि आगोलावथ' मोजां नोंना मा दङ बिखा सानाय माबादि मोनदों दा मोजाङाव फैदों आरो एसे मोजां हगारदोंमोन हगारनायफ्राबो गैया आरो दा नोंसोर बादै जोंबो लांदोंमोन आइनि थाखाय थाबायनो हायामोन दा मुलिखौ जानानै थाबायनो हाबाय ओमफ्राय दिनै गोदान लांनो फैबाय आरो सोरमोन मादैया बिमा आंनि बे आगोलावथ' फैयाखै नोंना दा थाबायनो हाबाय दे কি ভাল পাইছে কিমান দিনত ভাল পাইছে কৈ দিলে মই পৰহা बुंदों आङो तारमाने सानाय सुनाय बहुत माने सानाय सुनाय दङ आरो माने 6 बोसोर जाबाय सानाय सुनाया किन्तु इमान ट्रिटमेन्ट खालामदोंबाबो आं जेबो प्रमान मोनाखै दा बेयाव फैनानै आङो सारनि मुलि जानानै आं माने हरसेनि भितरावनो आं बहुत दुखु मोनदों माने ओरैबायदि माने सागादोंबो गाहायाव जिरायनानै आं खिनो हायामोन आं खिनो हायो आरो ओमफ्राय दा थाबायनोबो हायो आङो बहुत लं आरो बिदि जिरायनोबो हायो गाहायावहा दै गुसुजों आं दुगैनोबो हायो ओंखाम उखैयामोन ओंखामबो जानो हायो दा सानाय सुनायनिफ्राय आं बहुत आगोलाव मोजां थाबायनो हायाखै एकदम थाबायनो हायामोन एकदम मोजां थाबायनो हादों माने एकदम लिंग्रिसोमोन आरो ओमफ्राय दायो सिदाबो जादों आरो सिदा थाबायनो हादों दा पुरा सिदा जाबाय ना औ दा पुरा सिदा जादों माने दा 15 दिन जादों आरो सानसे आगोलावनो आं पुरा क्लियार मोनदों मात्र 15 दिन जाबाय 15 दिन जादों आङो थांनाय डिसेम्बरनि 22 तारिखआव फैदोंमोन सुगार पेशेन्टनि थाखाय आरो ओमफ्राय गथ'आ 13 इयार्सल' हिनजावसा क्लास 8 आव फरायबाय थायो बेनिफ्राय आं बिनिफ्राय लांनानै मुलिखौ माने 23 तारिखनि मोनाबिलिनिफ्राय दौनानै ओमफ्राय दिनैसिम दौनानै माने दिनैसिम आं मैया मोनसे टेस्ट खालामफिनदोंमोन सुगारनि ब्लाड टेस्ट जाखांनायनि ओमफ्राय बियो माने नर्मालाव फैबाय आरो 124 आव फैबाय कयदिन लोंबाय नों आङो 10 दिन दौबाय आरो 23 तारिखनिफ्राय दिनैसिम दौदों 10 दिन 10 दिनाव नर्मालाव फैबाय ना सुगारा नर्मालाव फैबाय 124 फैदों बेनिफ्राय आं बेखौ माने मेडिसिन होबावनांगोन ना नाङा माने सारनाव आं दिनै सोंनो फैनाय जादों आरो थेंक इउ सारनाव फैनाय खारना जाहैबाय मा बडी कमनो सारनाव फैनाय खारना जाहैबाय आंना जयेन्ट पेन दंमोन ना जयेन्ट पेना माने ओंखाम जानो हायामोन ओमफ्राय दा सानसे जानायावनो मथा-मथि ओंखाम जानो हानाय जादों आरोखि बेबायदि रिजाल्ट मोनदों आङो माने बे मुलिखौ जानानै बहुत मानसि माने ओरैबायदि माने सराइसिस बेमार तारमाने बे देहा माने स्किनफ्रा पुरा माने बे उरगा-उरगि जाजोबा ससंआव हरनाय बायदि बेखौ सराइसिस बेमार होनो बिनि थाखायबो मोजां सुगार बेमार आंनि न'खरनिनो बिबोनां बेबो मोजां जाबाय आरो आंनि बिबोनां बेबो मोजां जाबाय आंनिफ्राय पेरालाइसिस बेखौ मोजां खालामबाय दा बहुत धरननि माने बाहाय माने दा मोजां रिजाल्ट दङ आरो दा बेनिखायनो आं बे मुलिखौहाय दिनै नोंसिनि सिगाङावहाय खोन्थाबाय আমি কিয় বারবার ভিডিও দি আছো রেজাল্ট বিলাক বহুত পাই আছো আমি 100% রেজাল্ট আহি আছে আর মানুহ চালেহে মানুহ আগবাঢ়ি আহিব বহুত মানুহ ভুগি আছে নাজানে মোক নাচিনে নাম্বাৰটো কোড পাব তো মই রেজাল্ট বিলাক দি আছো আর এই ভাইটিৰ থ্ৰুত মই নাম্বাৰটো দি আছো যে যেবিলাক মানুহ মোক নাজানে ইহঁতে নাম্বাৰটো পাক আর এই বেমাৰৰ পৰা আৰোগ্য হোক जोबोद गोजोनथाव खौरां लोगोफोर गोबां बेमारिफोर हामबावबाय लोगोफोर आङो दाख्लै बावैसोनिफ्रायनो भिडिअ होगासिनो दङ जिथुनाखि आइ लाभ बङाइगावनि खोलाहा थानाय नुथुनफारा होननाय जायगायावनि सासे आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट खालामग्रा दङ नामा सुब्रन्त नान्दी होननानै बुङो आङो कन्टेक्ट नाम्बारखौबो होगासिनो होनानै होगोन नोंथांमोना बेबायदिनो प्रयजन जायोब्ला सोरबाफोर बेफोरबायदि गोबांथार बेमारफ्राव भुगिनानै दङब्ला कन्टेक्ट खालामनानैहाय सारजों जगाजग खालामनो हागोन दा गोबांथार बेमारिफ्रा मोजां जाबावबाय आरो ओरैबायदि गोजोननाय मोनो जोंबो दा बेफोरबायदि बेमारफ्रा मोजां जायोब्ला मानो होनना बुङोब्ला जाया बेमारियाव गोग्लैयो बिसोर मिथियो ओमफ्राय जायफ्रा दासिमाव मोजां जायाखै आसा खालामदों बिथांमोनाबो मोजां जागोन दा बेमारा जानोब्ला गोरलै गानोब्ला बेबायदिनो खुथिन जायो दा आङो दिनैनि दिनावहाय सोर बेसेबांसो मानसिफ्रा माबायदि बेमारनिफ्राय रखा मोनखो एबा सोखाजानायखौ मोनखो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लानानै फैदों दा जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड मोनो नायलांनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे मोननैसो गोदान मुलि सफैनानै दङ आं बेखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौहाय नायलांनो हागोन मा मुलि गोदान फैदों ओमफ्राय
बेबायदिनो प्रयजन जायोब्ला सारखौहाय जगाजग खालामहरनो हागोन आरो दा फाइनालि सारनि न'आव मोनफैबावबाय आङो नै ओमफ्राय ओरैहाय नै आब'मोन दंफैयो मुलि लांफैदों बबेनिफ्राय आब' नगावनिफ्राय फैदों ने अ आच्छा आच्छा दिनैसो फैदों दिनैसो फैदों इयाव दिनैसो मोनफैदों मैयानो फैदों अ मा प्रब्लेम जादों बेनिबा सुगारनि मानि न नानियालाय अबेनि मा अ आच्छा दे ओमफ्राय लाबाय ने मुलिया औ दे ओमफ्राय सारा सिङाव दङ वा देट ओमफ्राय आं सिङाव हाबलांदों सिङावबो मानसि दंबायो आरो नै दाबो ओमफ्राय माखासे मुलिफोरखौहाय सोंनानै लाबावगोन आं ओरैबो दंफैयो आब'मोन मुलि लागासिनो दं नै आब' ओइ आदा बबेनिफ्राय बबेनिफ्राय नगाव डिस्ट्रिक्ट अ नगाव डिस्ट्रिक्ट ने अ आच्छा मुलि लांफैबाय ने मुलि लांफैदों ओरैनो मा प्रब्लेम जादों प्रब्लेमा बिदिनो मा होनो सिनस्रि सानाय सुगार ओमफ्राय मा होनो हान्थु सानाय रोदा बोनाय मुलियाथ' गोबाङैनो दङ ने सफैबावबायानो कार्टन जेरैबो दङ ओरैबो दङ दा आं सारजों एसे मिथिनानै लागोन माखासे मुलिनि बागैहाय ओमफ्राय आं मैया दाख्लै बुंनाय बायदि आङो आपडेट हरबावनोसै आरो ओरैहायबो दङ ने आब'मोन आरो गोदान मेला मुलि फैबाय आं देखायनो माबा खालामगोन सेस्था खालामगोन दे बे जाबाय अर्थनि एकदम गोदान बिराद मोजां बे आथिं सानायनि जरा सानायनि गुजुनायनि बे एकदम गोदान मुलि फैबाय माबानिफ्राय बे जाबाय नोंना फेट लसनि थाखाय एकदम गोदान दिनै सासे मानसि फैबाय 118 केजि मानसिया औ बेखौ हरबाय बेनि रिजाल्टआ आं सानदों 15 दिननि गेजेराव मोनगोन बेनि भिडिअ बानायनानै हरगोन आं उनाव दे 180 केजिखा 118 केजि 118 आच्छा 10 दिन 15 दिननि गेजेराव आरो फैगोन ना बे मानसिया बेनि भिडिअ बानायगोन हरगोन आं नोंखौ इउटिउबाव हर ओमफ्राय सार गोबाङानो ब्रेननि टिउमार इदिफोरनि सोंदों दा बेफोरनि थाखाय माबायदि ब्रेन टिउमारनिबो दङ मेरला मानसि এনেকা हामनाय दङ प्रमाण दङ किन्तु बारा गिदिरखौ आं हमा आरोखि जेनेबा 8 mm 6 mm 7 mm बेबादिखौ आं हमो आरो हामनाय गेरेन्टि दं 6 7 8 mm रिजाल्ट दङ आरोखि आंनाव ओमफ्राय दा जेनेबा गोबां बथल गारनायफोरनि एथ' हाजार मानसि लाबोगासिनो दङ आंनिफ्राय प्रमाणबो दङ मेरला हाजार प्रमाण दङ बे जगारनायनि हाजार प्रमाण दङ सानाय सुनायनि हाजार प्रमाण दङ दा खालिथ' जमा जाबाय बे पुरा न'आव सब गासिबो सानायनि माने प्रमाण सानाय सुनायनि ओरैबायदि जाबाय दा लिभारनि किडनिनिबो मेरला प्रमाण दं आंना लिभारनि पेरालाइसनि मा बुङो बेखौ डायलिसिस खालामनाय बेबो मेरला मानसि दङ आंनाव दा अबेनिफ्राय फैयो बेखौ सोर दिहुनदों एसे खोन्थाना हरबावदो बे चेनेलनि गेजेराव गोदानफ्रा मिथिनाय नङा नालाय सार बे मुलिया सारनि अबेनिफ्राय फैयो आंना मेन बुस्थुआ हैदराबादनि डक्टर रमेश पटेलनि बेना हस्पिटालबो दङ आरो बे मुलियाथ' एकदम 100% अर्गेनिक खा 100% केमिकेल गैया কোনো ग्लुटेन गैया बिराद मोजां 100% अर्गेनिक 100% ग्लुटेन फ्री केमिकल फ्री 100% बेना प्रमाण दङ डाक्टारा डक्टर रमेश पटेल फ्रम हैदराबाद और माखासे मुलि दङ केरालानिफ्राय आन्ध्रानिफ्राय बेबो एकदम बिराद मोजांखा मुलिया